आं नोंखौ मोनाबा थैगोन आं नोंनि नाम लानानै हेलौ लोगोफोर आं सासे आदानि सायावसो भिडिअ लाबोदों आरोना दिनै बे आदाया हिनजाव नांगौ होननानै ससियेल मिडियायाव फोरमायनाय हिसाबै आं दा बियो मबाइल नाम्बारबो बुंना होखादों नालाय आं बेयाव फन बुनानै माबायदि रायलायो माने जुदि लायोबा आंनो थांगोन आरो बेजों मानसिफोरा भिउसनि थाखाय डलार खामायनो थाखाय ओरैबायदि इनस्टल खालामबाय लाजि फोनांबाय मबाइलाव खुलुमबाय लोगोफोर सुमि सिस्टारा बोराय हौवाजों हाबा जाबाय नंगौ बेखौ जोङो फेसबुकनि मिडियानि गेजेरजों गोबां दावराव हिसाबै नुनो मोनदों सुमिया सोर नोंथांमोना सिनायखायो जानांगौ आं बुंलायलायनांला खोमा ना फेसबुकावथ' नुखाबाय थायो सोरबा मादा गोसोम होनलायनानै दा सुमिया थारैनो बे बोराय हौवाजों हाबा जामारबाय नामा एक्सुवेलि जोङो आयं जागोन बेखौ माने बे आयंआ माने फेसबुकाव सोरबा नुदोंमोन खोमा आंनो हिन्जाव नांगौ होननानै मोनसे रिल्स बानायदोंमोन बे हिन्जावखौ बे बोराय बैसोआव मानो नांगौ नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन लोगोफोर गोबां बार बारदो बिराद बारफ्रा सान्दुं गोसा दिनै माने बोथोरफोरा बिराद गोदाव सोराव हारसिं हाला थायोब्ला बिराद गोदाव सोराव मोनो आरोना बेनिखायनो आं सानदों मा भिडिअखौनो एसे बानायस्रांलायनोसै होननानै दा लोगोफोर बे आयंआ मानि थाखाय हिन्जाव नागिरखो बे आयंनिया हिन्जाव गैखायामोन नामा आयंआ बबेनिमोन बबे जायगायाव थायो आरो मा साख्रि मावो एक्सुवेलि बियो गथ' दोनखायो होनना बुंनाय खोनानो मोन्दों आयंनिया ओमफ्राय हिन्जाव गैला हिन्जाव थैबाय होनना बुंनाय खोनानो मोन्दों दा बेनिखायनो हिन्जाव नागिरदों दा बेखौ लानानै सुमिया मोनसे कल रेकर्ड खालामदोंमोन आं नोंखौ मोनाबा थैगोन होनलायनानै ओमफ्राय बेखौ गोबां मानसिया शेयार खालामदों माने हिन्जाव पार्सनेल खोथा माने बे आयंआ हिन्जाव नागिरदों नोङो बेयाव मानो प्रेंक खालामनो लागोन होननानै दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना बुंलायला सुमि सिस्टारा फन खालामनानै बुंदोंमोन आं नोंखौ मोनाबा थैगोन होननानै ओमफ्राय सोरबा हाबा जानाय फट'खौ बुजाबना होदों सुमि सिस्टारजों नोंथांमोना नायना लाबा बुजि मोनगोन आरोना स' नोंथांमोना गिबियाव नायना ला थ' बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना एसे फोरमायहरलायदो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिरां आरो तामुलपुर थ' नोंथांमोना बिराद मोजां कमेन्ट खालामहरदों दा नायग्रोना लानोसै बे सुमिनि सायाव गोरोन्थि जादों होननानै जोंहा सासे आयंआबो माने दुलाल ना मा मुंमोन नोंथांमोना नायना लाबासो बुजि मोनगोन फेसबुकाव नुबाय थानाय आं जोबोद मोजां नांदों बिथांनि बिबुंथिखौ नोंथांमोना नायग्रोना लाबासो बुजि मोनगोन आरोना आं बुंदों सोरबा हिन्जाव थै जानाया जुदि गथ' गथाय दोङोब्ला सलायना जानो हायोब्ला हिन्जाव सासे लाबोनो हानाय गोहो थायो आरो बियो रोखा आरोना खिन्थु हिन्जाव थासान्दियावबो आरो हौवा थासान्दियावबो सानै साथाम लानायासो रं जायो जुदि नोंनि न'खराव सासे हौवा बा हिन्जाव थैनानै थांबाय नोंनि न'खराव प्रब्लेम जादों गथ' गथाय दोङो अब्ला नोङो सासे हिन्जाव बा सासे हौवा लानाया माबा दोङो लोगोफोर माने लाजायो आरोना बेयाव जेबो गोरोन्थि थाया जुदि नों हिन्जाव थाखानानै हौवा थाखानानैसो जुदि सानै साथाम लायोब्लासो गोरोन्थि जायो बेनिखायनो मानसिया सोरबाफोर गावनि आंगो हौवा हिन्जावा थैनानै थाङोब्ला न'खराव गथ' गथाय दोङोब्लाथ' सानै जोंहा नांखाथारगोन सलायना जानोबो हौवाया थाङो हाजिरा मावनो होमबा गथ' गथायखौ फरायहोनाय जाहोनाय सोर खरसा खालामगोन बेनिखायनो हिन्जाव थैयोब्लाबो हौवा थैयोब्लाबो सासे हाबा खालामनो हानाय रोखा दङ लोगोफोर आं बेखौ गोरोन्थि बुंनो थाङा थ' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लादो आङो शेयार खालामनानैसै आरोना जे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरबानो जाबाय थ' नायग्रोना ला आं नोंखौ मोनाबा थैगोन आं नोंनि नाम लानानै हेलौ लोगोफोर आं सासे आदानि सायावसो भिडिअ लाबोदों आरोना दिनै बे आदाया हिन्जाव नांगौ होननानै ससियेल मिडियायाव फोरमायनाय हिसाबै आं दा बियो मबाइल नाम्बारबो बुंना होखादों नालाय आं बेयाव फन बुनानै माबायदि रायलायो माने जुदि लायोबा आंनो थांगोन आरो बेजों नायलाय दे अ नाम्बार खोन्थाखाबाय आं फन बुनानै र' नाम्बारखौ टाइप खालामग्रोन दे दसे उनाव लोगो मोनफिनगोन फन बुबाय दे लोगोफोर बोराया नै र' हमनि हेल' अहाय नांदोंथाय बियो अहाय नांदों अ दाखालि वाट्सएपाव माबा फेसबुकाव नाम्बार होनायामोन दा आदा ओमफ्राय जोंनाव माला फैगोन आदा जोंना माबायाव कार्बि आलंआव आदा कार्बि आलंआव नायनाय जागोन नोंखौ बे वाट्सएपाव नुगोन ना मायो मानसिखौ नायनाय थागोन फेसबुकावबो नुगोन आंखौ आदा
बे नाम्बाराव नुगोन ना? औ बे नाम्बाराव ओमफ्राय आङो माबा नों बेसेबां बोसोर जाखो आदा? आंना 50 बारबाय 50 साननो लादों। अ आंना 22 आरो हा? 22 आङो 22 औ नों सिख्लानि बुरैनाय? सिख्लायनो 22 आवथ' बुरैयाखै नालाय आंना मामा आरो हौवाया थैदों आरो ओमफ्राय आं नोंखौ मबाइलाव नुनानै बिराद साबजादों आरो गथ' गैया? गथ'आ 2 दङ जेवजा बेसे गिदिर जायो? मामा 2निबो 8 बोसोर जाबाय। बेखौथ' नों गारना फैनो हायोमोन ना? लांफागोन आङो। आङोथ' बिदि लानायखौथ' आंनो हा? गथ' गोनांखौ लाया आरो मानो? गथ' गोनां माने गथ'खौ आंनो नाङा जोंहा गथ' दंखाबावोना। नोंहाबो गथ' दङ आंहाबो गथ' दङ एखेसो जागोन ना। जारला जागोन। नोंनालाय साबेसे दङ? आंना 3। बेसेबां गिदिरखो? माखासेया 2 हाबा जाबाय। ओमफ्राय? 2 हाबा जाबाय। ए ओमफ्राय आरो सासेया? सासे हाबा जायै दंबायो। सेंग्रा ना सिख्ला? सेंग्रासो। बेसेबां ए होमबाबो आं लांफागौमोन आरो गथ'खौ आंथ' मबाइलाव नुनानै नोंखौ बिराद फसन जादों आरो ना। फसायनायाथ' फसायथाव मोजांदों दे ओमफ्राय आंनि मथेसो जानांगोन ना। लादोबा ल'ननानै आं आरो 50,000 फैसा लानानै थांगोन ओमफ्राय आंनि नामाव हाबो दंबावोसो। बे गथ' लानायखौ हानाय नङा दे नानि। आं लागोन नोंखौ मोनाबा थैगोन आङो। माने नङा आं गथ'खौ आं लानो हानाय नङा होनदां। गथ' थाबाबो थायाबाबो नों आंखौ लानांगोन। आं नोंखौ मोनाबा थैगोन आं नोंनि नाम लानानै। आं नायगोरनाय दे दा। सिख्ला ना बुरि नायगोरनि आं नोंखौ। आं सिख्लासो ना। आं सिख्लाय माबा फिसा थैजानायसो होनदोंना आङो। बेखौ नामखौ नायगोरनांगोन। ओमफ्राय नोंना फेसबुकआव मा नाम? फेसबुकआव मा नाम? फेसबुकआलाय बे सानसुलि बसुमतारी ना माबादोंमोन बे हगारनाया। ए बे हगारदों। ए ओमफ्राय आं लागोन नोंखौ रावजोंबो दाजासै। नङा आं फेसबुकआव नायगोरनांगोन ना नोंनि महर मोखांखौ नायगोराबा। नोंलाय फेसबुकआव माबा आंखौ सिनायखागोन ना। गौमोन नै बेबायदिसोमोन थांखिया नाथाय दा नुनो मोनबाय दा मानसिफ्रा भिउसनि थाखाय डलार खामायनो थाखाय ओरैबायदि इनसाल्ट खालामबाय लाजि फोनांबाय मबाइलाव नाम्बाराव डायेल खालामनानै फन खालामनानै बै मानसिखौ माने ओरैबायदि माने फ्लप एकदम ब्लान्डार माने एकदम नंखाय ओरैबायदि नंखाय खालामबाय ओरैबायदि आरो नंखाय रायलायनानै आरो बेखौ केमेरा भिडिअ शुट खालामनानै बेखौ मा खालामबाय ससियेल मिडियायाव हगारनानै होबाय थ' बियो बेसेबां गिदिर इनसाल्ट आरो बेसेबां गिदिर लाजि फोनांनाय जाखो जाय मानसिया सैथोखौनो बुंदोंमोन जाय मानसिया थारखौनो बुंदोंमोन जाय मानसिया थारैनो हिन्जाव गराय नागिरमारदोंमोन जाय जाथाया रियेलमोन हिन्जाव थैबाय गथ' 3 गोनांमोन नाथाय बाथ्राया सैथोमोन फोरमायनाया सैथोमोन नाथाय जायफोर मानसिया रेसपन्स होनांगौमोन ससियेल मिडियायाव मानसिफोरा बे मानसिनि सायाव रेसपन्स होनांगौमोन गुड रेसपन्स एबा मोजां रेसपन्स होनांगौमोन मोजां फिननाय होनांगौमोन नाथाय मोजां फिननाय होआलासिनो बेखौ मजाक खालामबाय बेखौ मजाक उरायबाय बेनि उनावबो सोरजोंबा फट' एडिट खालामबावनानै सिथाबनानै बेखौ ओरैबायदि भाइरेल खालामगासिनो दं थ' बियो बेसेबां गनायजाथावना जाय मानसिया बेफोर खामानिखौ मावदों थ' नोंथांमोना साननानै लाबाय बै मानसिया मानो ससियेल मिडियायाव होनांगौ नोंथाङा बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखायसो जोङो बिदि खालामदों थ' साननानै लाबाय थिगानो बारु नोंथाङा साननानै लाबाय नाथाय जा हमनानै मोनबाय सासे मानसिजों कल रेकर्डआव रायलायनायाव गथ' गोनांमोन आंना गथ' गोनां आं गथ'
आंखौ लायोब्ला आं नोंखौ एकदम मबाइलाव नुनानै एकदम पिक्साराव नुनानै जोबोद फसायबाय नोंखौ आं ओरैबायदि मोजां मोनबाय आंहा हौवा थैजानाय आंना गथ' 2 दं आंखौ नोङो लांनांगोन आंखौबो लांनांगोन आरो गथ' 2खौबो लानांगोन नाथाय बै व्यक्तिया गथ' गोनांबा आं हानाय नङा गथ' गोनांबा आं हानाय नङा बिस्रा सालेन्डार जादों बे मानसिया सालेन्डार जादों आङो आरो नायग्रोनांगोन रायज्लायग्रोनांगोन फिसाय थैजानाय बायदि बायदि गावखौ बाहाना नंखाय खालामनानै हगारनानै होबाय हामा बांद्राय खालामनो हामा इनाय जायो नाथाय सैथोमोन बियो सैथोमोन बै व्यक्तिया एकदम गोथार गोसोजों सैथो गोसोजों ससियेल मिडिया हगारदोंमोन आरो ससियेल मिडिया मानसिया दायित्व लागोन रेसपन्स लागोन सोरबा मेसेज होगोन नामा सोरबा खोन्था हरगोन नामा सोरबा फोरमायहरगोन नामा आरो बेबायदि सोरनाव बोरै न' थांनानै सोरखौ लोगो हमनानै सोंनो नङा होमबा जास्ट बियो मोनसे गोसोखांदों बियो नैबेबायदि खालामोब्ला आङो माबा मोनसे राहा आरो उफाय मोननो हागौ नैबेबायदिजों जास्ट बेखौ हगारदोंमोन नाथाय बेखौ मा खालामबाय ड्रामा माने लासिं सिं आरो इनसाल्ट खालामनायखौ नुनो मोनदों आरो थ' हामा बेबायदि खालामनो हामा जाबा जाबाय आरो दाख्लै गोबां मानसियानो फन हरदों दा बिनि उनाव बे मानसिया बुंदों आङो हिन्जावखौ मोनबाय आंनाव मानसिफोरा दिनैनिफ्राय फन दा हरसै खोनादों नङा नोंथांमोना हामा दै हामा बिदि खालामनो हामा जा खालामबाय दिनैनिफ्राय बन्द' खालामदो स्टप खालामदो मान सन्माननि खोथा दं नङा होमबा